आं बुंखादों जे हाग्रामा महिलारि बिथाङा मुसलपुराव दावदै गला जानो फैगोन आरो गमामायैनो बिथाङा दावदै गलाखौ जानानै थांबाय। दा बाखि खोथाखौ हाग्रामायासो मिथिसिगोन। आं होनदोंमोन सोरबा सुबुङा आं मुसलपुर समस्तिनि बिपिएफ होननानै लानो हायोबा 100 जन जुदि बिदि मानसि जुदि ओंखारोबा आङो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो रिजाइन होगोन होननानै बुंदोंमोन। खिन्थु गमामायैनो दिनै नुबाय सासेबो सुबुङा बेवहाय माने मुसलपुरनि गैया। दुनियानि बायजोनि मानसि लाबोथिंनानै बहा खाथि खालानि रायजो राजाखौ बुथुमनानै लाबोनानै बिथाङा मुसलपुर समस्तियाव जनानै आलाप सालाप बखिथिंगासिनो दङ। दा लासिंसिं बाथ्राया बेनो जे सासे एथ' गिदिर सुबुं जायखौ जोङो बिटिआरनि प्राक्तन चिफ होननानै बुङो, दिनै मुसलपुरनि मानसिया बिथांखौ मुगै गारथारनानै दिनै रावबो बिथांखौ रिसिभ खालामनो थाखायबो दिनै नुजानायखौ जों नुनो मोनाखै। जों नायदोंमोन जोंनि गोबां माने लिडारफ्रा गासैबो बे मिथिङावनो दंफानानै नायगासिनो दङ। सोरखौबा सिनायगौबा नाय खमैयो जोंनि 100 200 जोंनि जे इउपिपिएल लिडारफोर बेयावनो गसंजोबनानै बिथांमोनखौ नायगासिनो दङ। गासैबो जोङो बिथांखौ रिसिपसन खालामनायाव खुनु पद्धतिनि जों खमिनि दोनाखै। खिन्थु जों रावखौबो सिनायनो हायैया जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। बेखायनो हाग्रामा बिथांखौ मैया बुंदोंमोन आं, नोंथाङा बेवहाय दावदै गला जानो फैगोन आरो बेबायदि माने जखारगिरि एक्टिभिटिजों नोंथाङा आरो बिटिआरआव फिन सासन खालामनो साननाय आरो गोहो बारायबोफिननो साननाय, बे साननायखौ आरो नोङो बे जिउआव आरो बेखौ नों गारदो। बे जानो हाला। आं बे खोथाखौ दिनै आरो फिन खेबसेबाव बिथांखौ दिनै रिपिट बे खोथाखौ बुंनाय जादों आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मुसलपुरनि रायजोखौ आं धन्यबाद होदों। दिनै आंनि खोथाखौ बिथांमोना लाखिदों। दिनै मोनसेबो गामिनिफ्राय रावबो सुबुङा दिनै बिथांजों दिनैनि मेलाव रावबो फैयाखै। देरहासार बसुमतारिया सासे लुभिया मानसि। बिथांनि जि केरेक्टार जों बयबो मिथिगौ। गोबां माने बिटिआरनि जेसेबां माने थाखा फैसानि हिसाब बे बिथांनावनो थायो। मानोना मोनसे समाव बिथांमोना थाखा फैदों होनबानो सेख'लि खालामलायनानै गावजों गाव खुन्दुं साप्लाय होनो थाखाय, खासि साप्लाय होनो थाखाय फैसा माखासेखौ हरसेयावनो भितरावनो सानसेनो रिसिभ, सानसेनो माने खतम खालामनायनि पलिसिया बे देरहासारमोननावनो दङ। जोंनाव गैया। खारन जोङो मैयाबो आं बुंदों जोंनि जि थाखा बिटिआरआव फैनाय जि 700-800 करोड़ थाखा, बे थाखाखौ जोङो सानै हयै बाहायगोन आरो बे फैसाखौ जोङो रायजोनि फैसा, आंनि आबौमोननि फैसा, आंनि आदामोननि फैसा, आंनि फंबायमोननि फैसा, आंनि आबौमोननि फैसा, आं गासैनोबो बे फैसाफोरखौ जों बिटिआर सरकारा दा नायबिजिर गावबा गावनि न'आव मोनहैनायनि जों बेबस्थाखौ खालामदों। बेखायनो बिथांमोना खर' गरम जाजोबदों। एथ'बां फैसाखौ मानो बिदि दोनथुमदों, मानो जाख्ल'वाखै, मानो लुथियाखै बिटिआरखौ बिथांमोना साननानै फाग्ला जादों। आरो देरहासार बसुमतारिनि जि मेन्टेल स्टेटास बे आसलते बे रोखोमनिनो एखेबारे निम्न थाखोनि लुभिया मानसि। दुनियानि सापात बागान बानायथिंनानै दुनियानि माने फरेस्टनि हाखौ बिथाङा एनक्रच खालामजोबदों। दाखालिनि एसेम्बलि हाउसाव बिथाङा बे खनसे खोथाखौ मानिनानै लादों जे बिथांनाव गोबां माने साहा बागान दङ आरो हागौबा माने साहा बागानखौ माने जों बावैनो बिथांनि साहा बागानखौ जों एनक्रच खालामनो थांगासिनो दं आरोखि। जि दैदेननाय सरकार बियो जिखिनि फैसा फैदों बेखौ इउटिलाइज खालामनो रोङाखै होननानै बिथाङा मोनसे अभियोग होबावदों। बिनि सायाव नोंथांमोना इउटिलाइजनि सोदोबा बिसिना साप्लाइ जेबो गैया। आंथ' चेलेन्ज होदों मुसलपुर समस्तियाव बिथांमोना होनदों खामानि मावदों। आं होनदों एफाराब खस्थ' खालामनांगौ खोथा गैया। बिटिआरनि आंबो सासे MCLA, आङो गाबोननो रिजाइन होगोन जुदिहे मुसलपुर समस्तियाव बबेबा गामियाव थिंजों लुजानाय न', पाक्काजों लुजानाय न', फ्ल'र लुनाय न' जुदि बेबायदि न' लुनानै देखायनो होयोबा, एथ'राब मेल मिटिं खालामनानै एथ'राब माने आथिं हमै खुलुम मानसि लिंबाबो नोंसोर दिनै मानसि लाबोनो हाया, बेबायदि परिबेस जानायानो नङा। न' गंसे मोजां देखाय, अखानायैनो राकेशआ रिजाइन। मा बेसेबां खस्थ' खालामनांगौ दं? 17 बोसोर जुदि नोंसोर खामानि मावदोंमोनबा गाबोननो रिजाइन खालामगोन आं। आरो दिनै सुबुं अमानि गेजेरजों बारग' बिटिसि हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांनि सायाव माने नैबे मुसलपुर समस्तिनि
नोंथाङा EM हिसाबै माने आगोल बिसायख'थिनि सिगाङाव मोनफ्रोम सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होनना खोथा होदोंमोन ओमफ्राय बे जिनिसावबो फेलें जादों होननानै बुंदों दा बे बिथिङावहाय फेलें जामारदों नामा बेनि सायाव मा खेंफोरथि होगोन गासैबो मिथिगौ कर'नानि बे क्राइसिस समायाव गोबाव सम बेंथाय जोंनि जि गोहो बियो स्ल' डाउन जादों जोंल' नङा पुरा भारत पुरा वर्ल्डआवनो बे स्ल' जादों बेनि थाखायनो जोंनि जि रादाय होनाय खोथा बेखौ जोंबो लासै खालामनांगौ जादों दिनै नैबे बारनि जि माने एप्रिल दान बे एप्रिल दाननि गेजेराव एप्रिल टु मे बे मोननै मासनि गेजेराव जोङो 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो थांगासिनो दङ बेनि बादैबो पर्यायक्रमै जोंनाव जेसेबां रेजिस्टार जानाय सेल्फ हेल्प दङ जोंनि सरकार थाजासिमाव जों गासैनोबो 75,000 थाखाखौ होनो थांगासिनो दङ बे खोथाया पाक्का बेवहाय हाग्रामाया खर' गरम जानांगौ खोथा गैया आं हाग्रामाखौ मोनसे साजेसनसो खालामो माने बाराद्राय दै लोंनायखौ गार देहाया जोबोद गाज्रि जाबाय भुगब बुला जाजोबथारबाय मोजाङै था आरो सुस्थ' मस्थ' राजनिति खालाम बिटिआरनि रायजोनि थाखाय दिनैनि दिना मोनसे गोदान खबर आरो मोननो थांगासिनो दङ आंनि थाखायथ' दिनै जोबोद खुसिनि दिन आंखौ दिनै मुसलपुर समस्तिनि रायजो राजाफ्रा आं जेरै लुगैदों आं जेरै सानदों रायजोआ आंनि सायाव गोजोननाय देखायदों खिन्थु बिपिएफनि दैदेनगिरि अर्थात बिथांमोननि मुरब्बीनि थाखाय दिनै बिराद गाज्रि खबर आरो बे खबरखौ नोंथाङा माने बिपिएफनि गासैबो दिनै बिटिआरनि हालामाव खोनासंनानै लाखा बिपिएफआ मुसलपुराव जों खोनाबाय थाखादोंमोन मोननै जाहां जादों होननानै दिनै जोंनाव सार्टिफिकेट दं जोंनाव प्रमान दं दिनैनिफ्राय मुसलपुराव बिपिएफआ मोननै बाहागोआव खामानि मावगासिनो दङ आरो बे मोननै बाहागोआ बावैनो मोनसे बाहागोआ बबेबा मोनसे लामाजों खारगासिनो दङ बे खोथाखौसो आं दिनै हाग्रामा महिलारि देरहासार बसुमतारी रिहन दैमारी A to Z जेसेबां बुरजा लिडार दं खोमाखौ गुवार खालामनानै खोनासंनानै लाखा बे खामानिया बे हाबाफारिया मुसलपुराव जाबाय नोंथांमोननिया